थ' दिनैहाय जोंहा दिनै आइ रिभार फेस्टिभेल बे आरम्भ जाबाय आरो बे हिसाबैनो दिनै बेखौ बेखेवनायबो जाबाय। दा बेवहाय जोंहा गोबां जोंहा आलासिफोर फैदों। जोंहा EM Dhiraj फैदों टुरिस्टनि, ओमफ्राय जोंहा DC फैदों, MCLA फैदों आरो गोबां आलासि फैगासिनो दङ। थ' जों मोजां मोनदों। जेनेरेलि जोंहा बे जायगायाव दैजिं फेस्टिभेलसो जायोमोन। दा एबाराव जोङो दैजिं फेस्टिभेलखौ खालामनो हानाय जायाखै। जों नेक्स्ट इयारनिफ्राय जों खालामनाय जागोन। दा खिन्थु अब्लाबो जोंनि बेनि माखासे जोंनि लकेल इयुथफ्रा दा बे दैजिं फेस्टिभेल नङाब्लाबो माने जों मोनसे फेस्टिभेल खालामगोन आरो बेखौनो नाम दोननाय जादों माने आइ रिभार फेस्टिभेल। दिनै बे सानसेमोनलाय 12 दिननि माने मोनसे प्रग्राम लानानै बे फेस्टिभेलखौ खालामनाय जादों। बेवहाय गोबां एक्टिभिटिस दङ, जोंनि कालसार दङ, बेवहाय जोंहा बिदिनो एक्सप' दङ, स्पर्टस दङ, लिटारेचारबो दङ, माने बायदि बेहाय एजेन्डा बेवहाय जों सोनानै होदों बे माने फेस्टिभेलाव। आरो जों आसा खालामदों जोंनि बे दिनैनि बे जेनाखि आइ रिभार फेस्टिभेल बेवहाय जोंनि गासिबो गोजान गोजाननि मानसिफ्रा फैगोन, नायगोन आरो बेवहाय जिखिनि फेस्टिभेल हिसाबै जिखिनि मोनसे जानांगौ बे हिसाबै बेवहाय मोनगोन। आरो बे हिसाबैनो आङो माने आसा खालामदों जोंनि कमिटियाबो जे बेखौ जाहाथे 12 दिनखौ जाहाथे मोजाङै सालायलांनो हायो, जाहाथे बेवहाय जोङो सान्थि सम्प्रति जों बजाय लाखिनो हायो। बिभिन्न जाथि गुस्थि फैगोन, नायनो फैगोन, बिसोर जाहाथे अबदस्थ' जाया हो, फैनानै जाहाथे मोजां मोनो, आं बेखौ माने आसा खालामदों आरो आं कमिटिखौ आं खावलायदों। सार, फेस्टिभेल होनना बुङोब्ला मानसिफोरा जौ जुवानि आड्डा होननानै मिसकनसेप्ट बुंनो नागिरो, बे बेलायाव मा फोरमायगोन सार? जौ जुवाजों फेस्टिभेल जाया। जौ जुवाया एसे बेलेग बुस्थु, खिन्थु बेवहाय जोङो बेखौ बेस खालामनानै, जौ जुवाखौ बेस खालामनानै फेस्टिभेल खालामनाय जायाखै। खारन बोसोरे बोसोरे बे जानुवारि, फेब्रुवारि बा डिसेम्बरनिफ्राय लानानै गोबां मानसिफ्रा बिदिनो पिकनिक बानायनानै पिकनिकआव थाङो, माने बिदिनो जायगा नागिरो। दा बे हिसाबैनो जोङो बे खाबुखौ होदों आरोखि, जाहाथे माने पिकनिक जाग्राफ्रा बेवहाय फैनो हायो। बेखौ आं माने बिदि आरो मोनसे आं आसा खालामदों आरोखि बिसोर फैगोन। फैगौ बोसोराव माबायदि खालामगोन सार दैजिं फेस्टिभेल? दैजिं फेस्टिभेला जोंहा इन्टारनेसनेल थांखाबायमोन, बे गतिके बे लेभेलखौनो जों खालामगोन, साबसिन खालामगोन।